दासो नै थानानिफ्राय गबोदों। अबे थानानिफ्राय? बे नैबे काजलगाव। मानसिखौ मोनखो? मानसियाखौ गवालपारायाव दंहैयोमोननो ब्रादार। ओमफ्राय सोर हमखो? पुलिसावनो हमबाय आरो ना? बेखौ माने प्रसासननिफ्रायनो लायदोंनो औ। पुलिसनिफ्राय ओमफ्राय माखासे गोबां जोंनि माखासे दल संगठनफ्राबो हेफाजाब होबोबाय थाबाय। ओमफ्राय दा बिसोरखौबो थेंकिउ बावनांगोन। मानो होनना बुङोब्ला सान हर गोमाजेननायनिफ्रायनो बिथांमोनाबो ओरैबायदि खस्थ' नङा सानाजासे बिसोरबो खाथिबोबाय नायबोबाय। दा गोजोननाय जासिहरबाय आं बिसोरखौबो। ओमफ्राय दा मानसिखौ मोनबाय। ओमफ्राय दा बेनो आरो। ओमफ्राय दा मानसिया गवालपारायाव दंहैयोमोन आरो। गवालपारायाव सोरजों दंहैयोमोननो? मथा मथि दा सासे बे गावसिनि खाथिनिनो गिरगुवाबारि साइडनिनो सासे दारि गोलावखौहाय माने सासपेक्ट बायदि माबानानैहाय बोरैबा बोरैबि फनाव ना बोरै होनलाय खोथाया आंबो डिटेल्स मोजां मिथिजोबाखै नालाय। ओमफ्राय दा बेखौहाय दिखांनानै लायदोंमोन आरो प्रसासननिफ्राय लायखो ना माखो। ओमफ्राय दा बेखौबो लाबोफाजानाय जादोंमोन दारि गोलावखौबो। बेबो थानायावनो दङ। ओमफ्राय जायबा बे खारदोंना गोमानानै थादों बियो बुंदों आरो जेनेबा आं रावखौबो दोनखाराखै आं हारसिंसो थांदोंमोन। बे खोथाखौ बुंदों आरोखि जेनेबा स्टेटमेन्टआव बेखौ होदों। ओमफ्राय दा दारि गोलाव जेनेबा माने गुबुन हारि आरो ना? औ बिदिनो जाहैबाय औ गुबुन हारि। ओमफ्राय दा बे गावनो बुंबाय नालाय आंथ' रावजोंबो खाराखै मायाखै। दा बेनो जानानै फैबाय आरोखि जेनेबा रावजोंबो खाराखै होनबाय नालाय। दा स्टेटमेन्टआव बेखौनो होबाय। ओमफ्राय दा थानानिफ्राय गामि न'खरनि गारजेनफोरखौ मोननैनिबो गारजेनखौ लानानै हगार हरनाय जाहैबाय आरोखि जेनेबा। ओमफ्राय ओरैहाय दारि गोलावआबो दा गलांफिनसिगोनदां। गथ'आ गथ'आबो सफैबाय नै। ओमफ्राय दा हिनजावखौ दा न'आव हगारलांबाय ना न'खराव हरबाय? मथा मथि बेयावहाय दायो हौवानि न'खराव दङ नै हिनजावा। आंबो दङ बेयावनो। ओमफ्राय हिनजावनि गामिनि एसे माखासे रायजोफोरबो दं आरो सानै साथाम। ओमफ्राय दा होजोंनो थांनोसै होनदों आरो जेनेबा बिखुनजोनि न'आव थांफिननोसै होनदों। दा बिखुनजोनि न'आव थांफिननो हासिगौ आरो जेनेबा। औ दा बे थिलिफ्रा दाबो मा दाबो जेनेबा मिथिङा जोबथ'वाखै जाहैबाय। दा जेनेबा समाज हिसाबै बिसोरो सायो ना मायो दा बिसोरनि सायावहाय दायथ' थाहैनाय जाहैबाय। ओमफ्राय मोननैबो गारजेनफोरनिफ्राय दा बिसोरो समाज हिसाबै बिसार बिजिरो ना मायो दा बिसोरनि सायाव थाहैबाय आरो दायथ'आ। ओमफ्राय दाथ' आं जेबो सोंनाय फिननाय जाथ'वाखै बिसोरनिफ्राय समाज हिसाबै बेखौ सायगोन ना मागोन आं बेखौहाय माने सोंनानै लाथ'नाय जायाखै आरो बिसोरनिफ्राय। औ मिथिङा जोब्बायना जोबाखै ओमफ्राय? मिथिंथ' माने जास्लाबाखिसै दायो। दा मानसिफ्रानो ओरैहाय थानावसो दंहैखायोमोन नालाय। पुलिसफोरनि आखाइयावसो दंखायोमोन नालाय। दा बै पुलिसफोरनि थानानिफ्राय जास्ट नै दासो गबोदों आरो ना। ओमफ्राय दा मोननैनिबो माबानिफ्राय दङ ओरैहाय हिनजावनि न'खरनिफ्रायबो हौवानि न'खरनिफ्रायबो दं आरो। ओमफ्राय दाथ' जेनेबा बिसोरो खुसि खुसि मोनफिनबाय बेखौहाय माने खुसि खुसि बयनिसिमबो खुसि फोरमायदों आरो बिसोरो जेनेबा। ओमफ्राय दा समाज हिसाबै बिसोरो सायबावगोन ना मागोन दा बिसोरनि खोथा जाहैबाय आरो। औ ओमफ्राय पुलिस थानायाव बबे मोनसेयावमोन? बियो ओरैहाय माबायाव काजलगावआवमोन आरो। औ माने गवालपारानिफ्राय काजलगावआव लाबोदों? औ बिसोरनो लायदों होननानै बुंदों आरो। आंनोहाय बे न'खरनि जायबा दाख्लै गोमाजानाय हासबेन्ड प्रेमेन्ट बसुमतारी बेनो आंनो खोन्थाहरदों आरो बे आदै मानसिखौ मोननाय जाबाय जेनेबा। ओमफ्राय दा गवालपारायाव दंहैयोनो ओमफ्राय लायनो थांबाय पुलिसफ्रानो लायनो थांदों बे खोथाखौ बुंहरदों आरो। ओमफ्राय आङो दहाय 10थासो बाजियाव सफैनाय जाबाय बेयाव। ओमफ्राय थिग बिसोरो बेबायदिनो बे जायबा गोमानाय दाख्लै रश्मि रेखा नार्जारि ओमफ्राय बेबायदिनो आरियान बिमा फिसा बिसोरखौहाय माने बेलेग माबायाव दोनदोंमोन आरो। बै बबेबा दांथला आउटपस्टआव ना माबायाव दोनखो एसे उनावसो लाबोदों आरो बेयाव काजलगावआव। ओमफ्राय जायबा हौवा दारि गोलाव बेखौ बेयावनो दोनदों आरो जेनेबा। दा स्टेटमेन्ट लालायबाय जेनेबा स्टेटमेन्ट लालायनायनि गेजेरावहाय जेनेबा बेखौबो सोंबाय फिनलाय खालामलायबाय। ओमफ्राय जेनेबा बिसोरो फनफ्राव रायलायलायदोंमोन खोमा बेबायदि आरो जेनेबा लकेसन नायनानै बा माबा मोनसे टिफिनफ्राव मोनदों खोमा जेनेबा। दा ओमफ्राय दाथ' बेफोरबायदि गोजोननाय दंना जानांगौ आरो। नोंथांमोना? दा जेनेबा जोङो मोनफिनबाय हिसाबैहाय गोजोननाय थाबाय। ओमफ्राय आं स्पेसियेलि थेंकिउ हरनो गोसो जादों ब्रादारनिसिमबो। दाख्लै जेब्ला आङो गुवाहाटि थांदोंमोन जोङो नागिरनो ओमफ्राय ब्रादारा दे नोंनि चेनेलाव होना होदों। ओमफ्राय गोबां हाजार हाजार मानसियानो नायदों। बयबो रायजो राजाफ्रा साग्रिद जादों जेब्ला जेलावबा नुयो बेयावनो जेरावनो नुयो बेयावनो खोन्थाहरनो होननानै बयबो रेडि जादों।
ओमफ्राय ब्रादारा दे खस्थ' खालामनानै चेनेलाव आगारना होबाय दा आंनिफ्रायबो स्पेसियेलि थेंकिउ हरो आङो ओमफ्राय जेसेबांनाखि जोंनि बर'नि दल संगठन गासैनिसिमबो आङो थेंकिउ हरनो गोसो जादों आरो होमबा दे ना औ दे